लोगोसे बे बेलासे समनि गोजोननाय साफ्रोमनिसिमबो बावहरबावनानै जोङो लोगोसे आयदा फारसे थोंजोङै जों थांनि एफिसियास अध्यायाव जों दङ 13 पद जोंनि गाहाय आयदा हिसाबैब्ला ओमफ्राय बिनि सिगाङाव बिनि उनाव मा लिरनाय दङ बेजों बेहा सोमोन्दो दंखायो जोङो सिगांनि आरो उननि बालाब सिरिफोरखौबो जोङो नायदों 13 होनना बुंदों बेनिखायनो दा नोंसोरो इसोरनि होनाय रोननि आगजुफोरखौ गान सैतानजों नांनो सैतानखौ फेजेननो जोंनो आगजुफोर होदों होखाबाय आरो जों गाननाय गानिया बियो जोंनिसो गानोब्ला देरहागोन गानालासिनो बबेबा गारनानै दोनोब्ला जोङो जेनगोन दा बेनिखायनो बुंदों इसोरनि होनाय आगजुफोरखौ गान जोङो गाननांगोन जोंजों लोगोसे थानांगोन आरो अब्लानिया जेब्ला बे गाज्रि साना सफैगोन नैबेबायदि गाज्रि समाव जों मा जागोननो अब्ला बिसारुफोरनि जेंना गसंथानो हागोन आरो जोबनायसिम रोंनांनो हागोन आरो बिसारुफ्रा नोंसोरखौ फेजेननो हानाय नङा बेनिखायनो इसोरनि नंगौजों जों दहाय बेखौ नायबाय जोङो इसोरनि नंगौजों जानजि खास'नानै आरो धोमियानि खबसखौ जेरबायाव गाननानै नेक्स्टआव 15 बुंदों सान्थिनि गाहाम रादाबखौ होनो थामथिमनि जथा गाननानै था सान्थिनि गाहाम रादाब बियो जोंजों लोगोसे जथा बादि जोंनि आथिंखौ रैखाथि होनो थाखाय जोंनि आथिंनि रैखाथि हिसाबै जथा जेरै जों गानो बेबायदिनो फोथायनायाव जोंनि थाबायनायखौ रैखाथि होनो थाखाय जोंहा मा थानांगोननो सान्थिनि गाहाम रादाब जों खोन्थानाय गाहाम रादाबा सान्थिनि गाहाम रादाब मा सान्थि माखौ बुङो पिस माखौ बुङो सान्थिया जाबाय नैबेबायदिहाय बेवहाय बाहायदों मोननै हानजाजों जेब्ला नांज्लायनाय जायो मोननै हानजानि गेजेराव जेब्ला दावहा दाङाबाजि जायो बिसोरखौ जेब्ला गोरोबथायाव लाबोयो अब्लाना सान्थि जाबाय होननानै बुङो आरो जों सान्थि पिस जाबाय होननानै जों बुङो पिस टक होननानै जे बुङो सान्थिनि रायज्लायनाय होननानै जे बुङो दा जोंनि खोन्थानाय गाहाम रादाबाबो सान्थिनि गाहाम रादाब माबोरैहाय इसोरजों मानसिजों सुथुर जालायनानै दंमोन पापनि थाखाय जोंनि अबाध्यता इसोरनि जेंना पाप मावनायनि थाखाय मानसिया इसोरनि सुथुर जाबाय जों जेब्ला रमिया 5 अध्यायाव नायो जों सुथुर जानानै थासेयावबो मा बुंदों जों इसोरनि गुद्रु जानानै थासेयावबो मा खालामखोनो जोंखौ गावजों बेंजाय होनो गावजों गोरोबहोनो थारमाने जों आरो इसोरनि गेजेराव सान्थिखौ लाबोनो मा खालामखोनो जिसु ख्रीष्टखौ बियो मेडियाटर जों बोराबलायनानै थानाय मोननै पार्टिखौ गोरोबहोज्लायनो जों इसोर आरो जोंनि गेजेराव गोरोबलायफिननाय गोजोनलायनायखौ लाबोनो थाखाय जिसु ख्रीष्टआ बुहुमाव फैबाय सान्थिनि गाहाम रादाबा बेनो जिसु ख्रीष्टनि गेजेरजों इसोर आरो मानसिनि गेजेराव मा फैखो सान्थिया फैबाय नङाबा जों सुथुरसोमोन मानसिजों आरो इसोरजों सुथुर जानानै थाबायमोन जों बिनि गुद्रु बायदि जानानै थाबायमोन नाथाय जिसु ख्रीष्टनि गेजेरजों जोंनि बे गाज्रि मोनलायनाय जोंनि बे बोराबलायनाय जोंनि बे सुथुरथि बेखौ जिसु ख्रीष्टआ फोजोबस्रांबाय बेनिखायनो जोंनि गाहाम रादाबा मा सान्थिनि गाहाम रादाब इसोर आरो मानसिनि गेजेराव नायनायाबा नांज्लायनाय गैला बोराबज्लायनाय गैला जिसु ख्रीष्टनि गेजेरजों जोंखौ मास खालामनानै लाखानो बियो गावनि बिसाफोर होननानै अधिकार होबाय जोंनो गावनि बिसा होननानै सिगाङावब्ला सुथुरमोन जिसु ख्रीष्टखौ नाजावनायनि सिगां फोथायनायनि सिगां जों इसोरनि सुथुरमोन जोंनि पापफोरनि थाखाय नाथाय जिसु ख्रीष्टनि गेजेरजों जोंनि पापखौ निमाहा होनानै गावनि बिसाफोर होननानै जोंखौ नाजावनानै लाबाय होनना बुङो दा बोराबलायनाय गैला दा जोंहा अनजानायसो दोङोसै बेखौ जोङो रमिया बिजाबाव रोखा रोखायै जोङो मोननो हायो दा बेनिखायनो मा जिहेतु जों आरो इसोरनि गेजेराव सान्थिया फैबाय जिसु ख्रीष्टखौ फोथायनायनि गेजेरजों बे सान्थिनि गाहाम रादाब मानो बेयो इसोरजों आरो मानसिजों गोरोबज्लायनायनिल' बाथ्रा नङा जों जिहेतु इसोरजों गोरोबज्लायफिनबाय बेनिखायनो मानसिजों आरो मानसिनि गेजेरावबो बे गोरोबज्लायहोनायनि जि दायित्व बे दायित्वखौ जि बिबान बे बिबानखौ जोंनो होनाय जाबाय होनना बुंदों जोंनो होनाय जाबाय करन्थियाव बुंदों
मानसिजों मानसि गोरोबज्लायहोनायनि आरो इसोरजों मानसिखौ गोरोबज्लायहोनायनि बिबानखौ जोंनो होनाय जाबाय सान्थिनि गाहाम रादाबखौ बेखौनो बुङो सान्थिनि गाहाम रादाब जोंहा बिबान दङ जोंहा दायित्व दङ जायफोरा दासिमबो इसोरनि सुथुर जानानै दङ जायफोरा सैताननिसो लोगो जानानै दङ थारमाने सैताननि लामायावसो थाबायगासिनो दङ सैताना जेराव सहैगोन बेयावसो थांगासिनो दङ बिथांमोननो बे सान्थिनि गाहाम रादाब इसोरजों गोरोबज्लायहोफिननायनि गाहाम रादाबखौ होनायनि इसोरजों माबोरै मानसिया गोरोबज्लायफिननो हायो बेखौ खोन्थानायनि जोंहा दायित्व दङ बे मोनसे गुबुन मोनसेया मा जों मानसिजों आरो मानसिनि गेजेराव जोंहा बे सान्थिया थानांगोन बे थायोब्ला सैताना मा जोंनि गेजेराव खामानि मावनो हानाय नङा सैताना जोंखौ फेजेननो हानाय नङा बेखौ बुंदों गोरोबज्लायनाय सेथिया मा इसोरजों मानसिजों गोरोबज्लायनाय नैथिया मानसिजों मानसि गोरोबज्लायनाय जोंनि गेजेराव बेंज्लायनाय होननानै बुङो माब्लाबा गोरोबज्लायफिननायखौनो निमाहा होज्लायनाय गोरोबज्लायनाय बे जेब्ला थायो सैताना खामानि मावनो हाया जोंनि गेजेराव अनज्लायनाय गोरोबज्लायनाय जेब्ला थायो जों हाया जोंनि गेजेराव सैताना हाया खामानि मावनो जोंखौ फेजेननो हाया मानोना जोङो मा जायो बाइबेला बुंनाय बायदि सासेया गोग्लैबा सोरबा सासेया बोखांनो हायो जोंनि गेजेराव अनज्लायनाय थायोब्ला जोंनि गेजेराव मदद होज्लायनाय थायो जायफोरा फोथायनायाव गोगोम होननानै गावगायखौ सानदों बिसोरखौ मा बिबान होदों इसोरनि बाथ्राया नोंसोर गोगोमब्ला जायफोरा फोथायनायाव लोरबां जादों बिसोरखौ नोंसोर मा खालाम बोखां दायित्व नोंथाङा आं स्पिरिचुवेलि थिग होननानै सानदों नामा आं आत्मिक जिबनाव थिग होननानै सानदों नामा नोंथांनो इसोरा मोनसे बिबान होदों दायित्व होदों जायफोरखौ आत्मिक जिबनाव लोरबां नुदों बिथांमोनखौ बोखांनो बिथांमोनखौ फोगोमनो दायित्व बिबान होदों जेब्ला बे जालायबाय थागोन जोंनि गेजेराव अनज्लायनाया थायोब्ला गोरोबज्लायनाया थायोब्ला जों रावखौबो आत्मिक जिबनाव गोग्लैना थानायखौ जोङो नायख्लेंनानै थानो हानाय नङा जों बिबान लागोन जों रावबो आत्मिक जिबनाव गोग्लैनानै दुखुआव गोग्लैना थानाय अपमानाव गोग्लैनानै थानाय मानसिखौ जोङो नायख्लेंनानै थानो हानाय नङा मिनिनो हानाय नङा बिसोरनि बाथ्रा सावरायनानै जोङो मिनिनो हानाय नङा जोंहा गोबां समाव बे जायो जोंनि गिर्जाफोरावहाय सोरबा गोग्लैबाय माबा मोनसे लाजिनांथाव खामानियाव जोङो बहाबा जमाहै जिरायनानै बिनि सोमोन्दै रायज्लायनानै मिनियो जोङो गोग्लैनाय मानसिखौ सोरबा लासिं सिङाव गोग्लैनाय मानसिखौ जोङो मिनियो बेखौ खालामनायनिख्रुइ बेथ' सैताननि खामानि सोरबा गोग्लैनायखौ मिनिनाया बे सैताननि खामानि बे इसोरनिफ्राय नङा सोरबा अपमानाव गोग्लैनाय मानसि हिसाबै गोग्लैगोन सोर मोजां दङ मानसि हिसाबै सोर मोजां आं बयनिख्रुइबो साबसिन होननानै बुंनो हागोन दे दिनै आं बेयाव गसंनानै दङ माखासे मानसिफोरा जों मिथिगौ जहानाव ना माखासे मानसिफोरा बै जिनाहारियाव हमजानाय आइजोखौ जिसुनि सिगाङाव लाबोनायमोन आरो जिसुखौ बिसोरो आनजाद नायनो थाखायबो लाबोदों मोनसे बुंबाय नोंथ' गोबां आयेननि बिसय फोरोंदों मानसिफोरखौ गोनो गोथो खालामदों बेनिखाय जोंनि जे आयेन बे आयेना जोंखौ थोनो सोरबा हिनजावखौ जिनाहारियाव मोनहायोब्ला बेखौ अन्थाइजों खुबैथारनांगौ अन्थाइजों खुबैथारनानै फुथारनायनि जि फर्म बे फर्मा जाबाय केपिटेल पानिशमेन्ट इजराइलफोरनि लागै मा होननानै बुङो बेखौ केपिटेल पानिशमेन्टखौ हादोरारि पानिशमेन्ट आरो जोंहा जेरै जोंनि हादोरारि जि पानिशमेन्ट बे केपिटेल पानिशमेन्ट इन्डियानिया फासि होनानै फुथारनाय इजराइलफोरनिया अन्थाइजों खुबैथारनाय जिसुखौबो बिसोरो अन्थाइजोंसो खुबैथारनानै फुथारगौमोन खिन्थु बेसेराफोर अधिकारानो गैया सोरखौबा फुथारनो हानायबो अधिकार गैया बिसोरो रमानफोरनि सिङावसो दङमोनखाय रावखौबो बिसारबो खालामनो मोना फुथारनोबो हाया नङाबा जिसुखौबो बिसोरो खैबा अन्थाइजों खुबैथारनो नाजानाय मानो बिनि थाखायनोथ' बिसोरनि केपिटेल जि पानिशमेन्ट बे पानिशमेन्टआ अन्थाइजों खुबैथारनाय सोरबा थांनानै थानो जग्य नङि मानसिखौ बिसोर बयबो लोगोसे जानानै अन्थाइजों खुबैथारनानै फुथारदोंमोन नाथाय जिसुनि समाव बिथांमोना उदां नङामोन पलिटिकेलि रमानफोरनि सिङावसोमोन बेनिखायनो सोरखौबा दन्दनीय खालामगोनब्लाबो बिसारनि गेजेरजों सोरखौबा दन्दनीय होगोनब्लाबो बिसोरो रमान गभर्नमेन्टनि कर्टनि सिङाव बिसोर थांनो गोनांमोन बेनिखाय खुबैथारनाय जायासै नाथाय रमानफोरनिया केपिटेल पानिशमेन्ट होनायनि फर्मा बेलेग बिसोरनिया सासे मानसिखौ क्रुसाव दोबथाबनाय बेवहाय जिहुदिफोरनि बायदि केपिटेल पानिशमेन्ट जायासै रमानफोरनि केपिटेल पानिशमेन्टखौ जिसुखौ होनाय जादों आरो दा बेयावबो बिसोर बिफायदों जिसुखौ बुंदों
बे हिनजावखौ जोङो जिनाहारियावनो मोनहादों बे समाव जिसुआ बुंबाय बुङाखैमोन बुंनो गोसो गैयामोन जिसुआ किन्तु बिसोर बुंनो बाध्य खालामबाय जिसुआ माबासो लिरबाय थानायनो बिसोर जेब्ला सोंफैदों जेबो बुङाखैमोन जिसुआ किन्तु बिसोर ब्रा ब्रा खुबैथारनोसै बिसोरो बे समाव जिसुआ बिसोरखौ बुंबाय दे आयेनाथ' नोंसोरनो अधिकारखौ होदों सासे पापी आइजोखौ बेबायदि गाज्रि खामानि मावनाय आइजोखौ अन्थाइखौ खुबैथारनाय अधिकारखौ होदों खुबैबानो जाबाय नोंसोरनि गेजेरनिफ्राय जाया पाप मावफेराखै बियो खुबै ना बुंनाय नङा बियो खुबै बेबायदि बुंनायमोन जिसुआ बेनि उनाव मा जाखो जों नुनो मोनो बयबो गिदिरनिफ्राय उन्दैसिम जेसेबां दङमोन बेयाव अन्थाइ लानानै बिसोर गावबा गाव अन्थाइखौ गारै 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 साफा साफा थांबाय बेनि गेजेरजों मा मिथिनो हादों बे आइजोखौ जायहा दुस्थु खामानि मावदों जायहा आयेन बेरेखा खामानि मावदों बेखौ खुबैनो समायनाय सासेबो मानसि गैयामोन होननानै जों मिथियो आरो जों मानोथो अब्ला माब्लाबा समाव जों गावखौ माबायदि गुबुननिख्रुइ गोथारसिन बादि गुबुननिख्रुइ साबसिन बादि मानो दिन्थिफ्लानो नागिरो जोङो सोरबा पाप मावनायाव गोग्लैदों बेखौ मिनिनो समायनाय सोर दङ जोंनि गेजेराव सोरबा गाज्रि खामानि मावनानै गोग्लैना थानाय दङ बेखौ रायज्लायनानै बहाबा बेनि हेमालि खालामनो बिनि बिसय जों माबोरै हायो जों एखे नङा होमबा जों बयबो मानसि नङा होमबा जों बयहाबो बेफोरबायदि दुर्बलता गैया होमबा बे एखे पापखौ नों मावाखै जानो हागौ बबेबा बिसयाव नों दुर्बल नङा होमबा जों रावबो मिनिनो समाया सोरखौबा सोरनिबा गोग्लैनायखौ सोरनिबा अपमानखौ सोरनिबा लाजिनांनायखौ रायज्लायनानै जुदि जों मिनिदोंब्ला बे इसोरनि खामानि नङा बे सैताननिसो इसोरनियाथ' बुंदों गोग्लैनायखौ नुदोंब्ला जोङो आंनि सासे फंबाया गोग्लैबाय होननानै बोखांनाय स्पिरिचुवेलि मेच्योर मानसिया बे खामानिखौ मावो आत्मिक बिसयाव जायहा गावखौ थिग दङ होननानै सानो बियो बेखौसो मावो थांगोन बियो थांनानै बिनि बिसय गुबुनाव जिरायनानै रायज्लायनायनिख्रुइ बिनियाव थांनानै बेनो एसे साहस होयोब्लालाय बेबायदि समाव नांगौ जायो लाजिनायाव अपमानाव गोग्लैनाय समाव सोरबा सोरनिफ्राय एसे बोलो मोनगौब्ला थुलुंगा मोनगौब्ला बानजायनाय मोनगौब्ला जानानै मानसिया थायो बे समाव सासे स्पिरिचुवेल मेच्योर मानसिया आत्मिक जिबनाव देरनाय मानसिया रानाय मानसिया बेबायदि खामानिखौ मावो जों बेखौसो मावनांगौ नाथाय माब्लाबा जों बेखौ खालामालासिनो सैताननि लाजि फोनांसिननानै अपमान खालामसिननानै खोख्लैनानै दोननाय बे खामानिखौ जों मावो बियो सासे ख्रिस्टियान व्यक्तिनि ख्रिस्टखौ मिथिनाय व्यक्तिनि खामानि नङा जोंनि खामानिया बोखांनायनि खामानि नायोब्ला जोङो मा जागोन जेब्ला जोंनि गेजेराव बे अनज्लायनाया थागोन मोजां मोनज्लायनाया थागोन सान्थिनि गाहाम रादाबा थागोन जों सासेया सासेखौ नायनो बानानै सासेया सासेखौ बोराबनानै जोंनि गेजेराव थानाय नङा अब्ला बे बोखांज्लायनाया जेब्लाबो जोंनि गेजेराव जागोन अनो लानाय नोङो नोंनि सोर फंबायखौ गोग्लैना थानायखौनो मोजां मोनगोन नोंनि सोर बिनानावखौ नोङो बेबायदि गाज्रियाव गोग्लैना थानायखौ मोजां मोनगोन नों बिबान लागोन बोखांनायनि बिबान लागोन दायित्व लागोन अब्ला सैताना जोंनि गेजेराव खामानि मावनो हानाय नङा खारन सोरबा दुर्बला गोग्लैयोब्ला गोमा बोखाङो बे अट'मेटिक जाबाय थागोन जोंनि गेजेराव जेब्ला जोंनि गेजेराव सान्थिया थागोन ओमफ्राय जेब्ला नायज्लायनो बानाय जोंनि गेजेराव फैगोन गावजों गाव सैज्लायि जोंनि गेजेराव थागोन जिया सैताननि खामानि जों बोखांनाय नङा जों मिनिगोनसो जों अपमानाव जों खोख्लैनासो बांसिनै जों दोननो गोसो जागोन बे जाबाय सैताननि खामानि बेनिखायनो सान्थिनि जि गाहाम रादाबा नैबे नङा इसोरजों गोरोबलायबाय बेयाव जोब्बाय नङा इसोरा दायित्व होदों जोंनो जों मानसिजों मानसिबो गोरोबलायनांगौ बेखौसो बुंदों इसोरनि बाथ्राया सोरबा बुङोब्ला आं इसोरखौ अनो होननानै बुङोब्ला बियो गावनि बिदा फंबायखौबो अनथारनांगोन जायहा नुनाय बिदा फंबायखौ अना बियो नुयै इसोरखौ अननो हाया प्रथम जहनाव जोङो बेखौसो बुंदों नों इसोरखौ अनो होनना बुंदों ने मिसानो बियो जुदि नोङो नोंनि न' खाथिनिफोरखौ अननो रोङा नोङो बुंदों ने आङो इसोरखौ अनो होननानै खिन्थु नोंहा गुबुनजों मोजां सोमोन्दो गैयाब्ला बुंदों मिसा नोंनि इसोरखौ अनो होननाया नंखाय खारन जायहा नुनानैबो अननो रोङा जाय इसोरखौ नुवानो बेखौ माबोरै अननो हागौ बेनिखायनो बाइबेला जोंनो बुंदों प्रथम जहनाव जायहा नुनाय बिदा फंबायखौ अनो
बिसोर इसोरखौ अनो बे बाथ्राखौ दिनै जोङो बाइबेला बुंदों जोंनि गेजेराव निमाहा होज्लायनो थानांगोन गावनि गेजेराव खारन बेखौ लानानैनो सैताना खामानि मावो जोङो जेब्ला मथिनि सयदानि 9 पदनिफ्राय जोङो फोरबोआव फोरोंनाय आरज जोंहा बे फोरबोआव फोरोंनाय आरजखौ गोबां समाव जोङो मा बुङो जों बारा केयार खालामा मा बुङो सोरबा सोरबाथ' रोंजोबोना रोंजोबा ओरैनो लोखोसो थांफायो नामा बायदि मोनलायलाङो आंहा मबेबा ससेयाव ज्राव ज्राव मबेबा ससेयाव सिरि मा फोरबो फोरोंनाय आरजलै बेलाय बार'आव नायलाय जेरै गुबुनफोर जोंनि सायाव दाय मावनायखौ जोङो निमाहा होयो बेबादिनो जोंनि दाय मावनायखौ निमाहा हो बेबो सोरबा सोरबा माहाय बोरैबा खालामो स्पष्ट नङा बुजियाबो दां मा बुङो बुजियाबो दां गेदेरसिन बाथ्राया बिसोर आंनिया ओरैना बुंदों जेरै जोङो गुबुनफोर जोंनि सायाव दाय मावनायखौ जोङो निमाहा होयो बेबादिनो जोंनि दाय मावनायखौ निमाहा हो नायलाय आरज खालामनायाव माया सिगां जेरै आङो आमुखाखौ निमाहा होबाय बेबायदिनो आंखौ नोङो निमाहा हो जेरै आङो आमुखिखौ निमाहा होबाय बेबायदिनो नोङो आंखौ निमाहा हो अब्ला माया सिगां नों गुबुनखौ निमाहा होनाया सिगां नंगौना नङा जेरै आङो आमुखाखौ निमाहा होबाय आंखौबो नोङो निमाहा होदो जेरै आमुखिखौ आं आदाखौ निमाहा होबाय आं आइखौ निमाहा होबाय आं आफाखौ निमाहा होबाय आं आदैखौ निमाहा होबाय बेबायदिनो आंखौबो नोङो निमाहा हो बे आरजखौ नोङो खालामनो हाया जुदि नों निमाहा होआखैब्ला गुबुनखौ नों निमाहा होआखैब्ला बे आरजखौ खालामनो हायो ओंथि गैया नों दासिमबो सोरखौबा निमाहा होआखैब्ला बे आरजआ अर्थहीन ओंथि गैया सोरखौबा एसां बोराबनानै दोङो नांलायनानै दोङो बोसोरनै जाबाय बोसोरथाम जाबाय थांलाया फैलाया मोखां नुबाबो ओरै जालांखायो बे गिर्जायावब्ला जेरै ना बुंफायो जेरै जोङो गुबुनफोर जोंनि सायाव दाय मावनायखौ निमाहा होयो बेबायदिनो खिन्थु निमाहाखौनो होआखै अब्लालाय बेहालाय मा ओंथि जानो हागौ बेखौ बुजिनाय नङा होननानै साननानै फोरबो फोरोंनाय आरजखौ जिसुआ बेखेवफिनाखै दे बे 12खौल' सैद'आव बेखेवफिनदों नायलाय मा बुंदों बे 12खौल' सैद' आरो 15 बेखेवफिनदों गुबुन मोनसेबो आरजखौ बेखेवफिनाखै सैद' आरो 15 खोनासं नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दाय मावनायखौ निमाहा होगोन नाथाय नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होआब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दाय मावनायखौ निमाहा होनाय नङा नों निमाहा मोननाय आरो मोनैया मानि सायावनो इसोरा नोंखौ निमाहा होगोन आरो होआ बियो मानि सायावनो नों निमाहा होबायना होआखै बिनि सायावसो जेब्ला नोङो गुबुनखौ निमाहा होगोन इसोराबो नोंखौ निमाहा होगोननो जेब्ला नोङो गुबुनखौ निमाहा होनाय नङा इसोराबो नोंखौ निमाहा होनाय नङा बाइबेला नायलाय बेसे स्पष्ट फोरोङो जों सान्थिनि गाहाम रादाब जोंनिया नांज्लायना थानाय पुत्रता जाना थानायनि गाहाम रादाब नङा बेबायदियाव सैताना खाबु लायो जेब्ला जोङो नांज्लायना थायो सैताना खाबु लायो नांज्लायनायनिफ्राय मोननै मोनथाम गिर्जा जादों दा नांज्लायनायनिफ्राय फिसा फिसा गिर्जाया मोननै मोनथाम जादों दा नांज्लायनाय निमाहा होज्लायनो हायैनिफ्रायनो जादों सैताना खाबु लायो जेब्ला जों नांज्लायना जोंनि गाहाम रादाबा सान्थि बालाय आरो मानथो नांज्लायबाय थायो सान्थि बालाय आरो जोंनि गेजेराव मानथो गोरोबलायनाय गैया सान्थि बालाय मानथो जोङो सासेया सासेखौ नायनो हाया सासेया सासेनि दुखुनि समाव मानो जोङो बाहागो लाफानो हाया सान्थिब्ला जोंनि गेजेराव असान्थि दङ जोंनि गेजेराव असान्थिया सैताननिफ्राय सान्थिया इसोरनिफ्राय आरो बेनिखायनो निमाहा होज्लायनाया बहुत इम्पर्टेन्ट आरो नैबेखौबो बुंबावदोसो जिसुआ नैबेखौबो जेब्ला जोङो नायो गावजों गाव निमाहा होज्लायाब्ला जोंनि गेजेराव सान्थि गैयाब्ला नाय मा बुंदों बियो 5:22 फरायनो नाथाय आङो नोंसोरखौ बुङो जायहा बिदा फंबायफोरनि सायाव राग जोंगोन बियो बिसार खालामनानै दाय गोनां खालामजागोन आरो जायहा गावनि फंबायखौ नों उदाया होनगोन बियो सानसुमैगिरिफोरनियाव लाबोनानै बिसार खालामजागोन आरो जायहा गावनि फंबायखौ गियान गैयै
होननानै रायगोन बियो नोरखोआव गासनजानायनि गिनांगौआव थागोन। बेनिखायनो नोङो बिन्दोआव खोनासंलायनायाब्ला बेनिखायनो नोङो बिन्दोआव इसोरनो माबाफोर होनो लाबोनायाव गावनि फंबायनि जेंना थानायखौ गोसोखाङोब्ला दान होनो लाबोनाय मुवाखौ बिन्दोनि मोखाङाव दोनथ'नानै गोख्रैनो नोंनि फंबायजों बेंज्लायहैग्रोदो। बिनि उनावसो नोङो इसोरनो होनो लाबोनाय मुवाफोरखौ गथायदो। मा बुंदों बेयाव? नोङो इसोरनो माबा मोनसे होनो लाबोदों ने? इसोरनो माबा मोनसे होनो लाबोदों ने? बिसोरो आसलते बे समाव बियो बुलि बावनायनि खुरा बुंनाय बिन्दो, जेराव बिसोरो सेक्रिफाइस खालामो, जेराव बुलि बावो, पापनि माहानि थाखाय बुलि बावो। बेनि खोथा बेयाव बुंनाय। नों इसोरनो लानानै फैदों ने? मा बुंदों? बे इसोरनो लाना फैनायखौ इसोरनो गथायनायनि सिगां नोंहा जुदि गोसोखांदोंब्ला आंहाथ' आमुखादों बेबायदि बिदि जाना थानाय दङ, नांज्लायना थानाय दङ, बोराबलायनानै थानाय दङ, बेखौसो थिग खालामहैग्रो होनना बुंदों। इसोरनो मा होनो लाबोदों बेयो इम्पर्टेन्ट नङा। नायनाय बेखौ होयोब्लाबो मुलाम्फा गैया। थारमाने नोंहा गावनि फंबायजों, गावनि बिदाजों, गावनि नसुंसेयारिफोरजों बेबायदि गाज्रि मोनलायना थानाय दङबा, नांज्लायना थानाय दङब्ला लाब गैया इसोरनो होब्लाबो। नाङा आंनाव बेबायदिखौ थांनानै नोङो जाहैदों नांज्लायनानै दङ, बोराबलायनानै दङ, बेजों थिग जानानै फै। बिनि उनावसो आंनो हो, अब्लानासो आं नाजावगोन। खिन्थु जोंहा सानो जोंनि खृष्टियानफ्रा मा जानोसै, नांलायना थानायालाय मा जानोसै, माथो होलायनायालाय मा जानोसै, थाङा मालाय थांलाया फैलाया मालाय मा जानोसै जोङो सानो। खिन्थु हाबा जायाखै आरो नों गिर्जा जदोंबाबो हाबा जायाखै। नों इसोरनो होनो लाबोनायखौ इसोरा नाजावनो गोसो गैया। जेब्ला नोंहा बेबायदि जानानै थानाय दङ, बैखौसो थिग खालामना फैनो होगोन। गावगायनो मा होनो लाबोदों बियो इम्पर्टेन्टआनो नङा। नाथाय मा बैजों गोरोबज्लायनायासो बांसिन इम्पर्टेन्ट। बैजों थिग जानानै फैफिननाया। अब्लालाय माबोरै थानो हागौ? बे जिसुनि फोरोंनायखौ बुजियोब्ला जोंनि गेजेराव माबोरै बोसोर बोसोर नांज्लायनानै थानाय, थांलायै फैलायै जानानै थानाय, माथो होलायालासिनो जानानै थानाय, आनखि बेहालागि माब्लाबा फैनो मोनानो बिजामादै फिसौ मोनलायलांबाय, देरलायलांबाय, फैनो मोनानो। थारमाने खमा होनो हायाखै। हरामोन होनबालाय मा जाबावनोसै? लांबाय जे बिया जाबाय माथो, फिसौ मोनबाय माथो, हरामोन होननानै थाबाय थाबालाय मा जानो? नङा, बुंनांगौ समाव बुंबाय, बाथा होनांगौ समाव बाथा होबाय, परामर्ख होनांगौ समाव होबाय, मानियासैबालाय माथो उफायबाव? गावनि फिसाखौलाय आरो दासिमबो सेख्ला गानो मोनि ख्रिस्टियान समाजफोराव समायथारानाय बेफोरो आरो खोनासंथावना नङा। बेफोरो दे मावनाङामोन, नों लुबैयाखैमोन, नोंनि इच्छा नङामोन, अबायध्य जानानै मावबाय, निमाहा होनो सोलोंदो। जोंनो मोनथावै निमाहाखौ क्रुसाव मोनबायब्ला नोंलाय बे फिसाफ्रालाय मानो निमाहा होनो हाया? जिसुआ एग्जाम्पोल होनानै फोरोंनाय बे निमाहानि खोथाखौ। सासेया 1000 होनो गोनांदोंमोन, बे निमाहा मोनबायनो, खिन्थु गाव 100 मोननो गोनांखौ निमाहा होनो हायासैनो। बेबायदि मोनसे उदाहरणखौ फोरोंनायमोन। जायहा निमाहा होनाय नङा बियो निमाहा मोननाय नङा। नङा, नों निमाहा होनो हायाखै बे नोंहासो प्रब्लेम। नों जे निमाहा मोननाय नङा बेसो। नों निमाहा होनो हायाखैब्ला नों मोननाय नङा निमाहा। बाइबेलनि फोरोंनाया बेसो। थांनानै थिग जाहैथां। सैताना बेबायदिनि गेजेरजों खामानि मावो। जोंखौ फेजेननो हायो दावहायाव सैताना। जोंनि गेजेराव बेबायदि थायोब्ला दाखालि सासे आइजो गाबहरदों आंनियाव। सासे आइजो खोन्थादों, सिगांलाय माब्लाबा 6 माह थायोमोन, फैफाफिनोमोन, माब्लाबा 9 माहसिम थायोमोन, गोलावसिनथारबाला बोसोरसे थायोमोन, फैफाफिनोमोन। नाथाय दायोब्ला गोबाव जाबाय, फैफाफिनाखै। फन हमबाबो मालिकजों दङ होनना बुङो, डिउटियाव दङ होनना बुङो, मोजां रायज्लायला। ओंखाय बेबायदि फन हमा खालामनायखाय, रायज्लाया खालामनायखाय मा आङो बेजों थांफानाय लोगोफोरनाव सोंहरबाय। बिसोर खोन्थाबाय गुबुन हिनजावजोंसो दङ होनना बुंहरबाय। गुबुन हिनजावजोंसो दङनो, फैया नङाब्लाबो फनबो हमला। दाथ' मोनथिबाय नालाय गावगायजों थांफानाय लोगोफोराबो खोन्थाहरबाय। बेनिखाय जायगाखौनो सोलायनानै जेराव लोगोफोराबो नुवा बेयाव थाहैबायनो। दा मोनथिया आङो। फिसा 2 दङ, सासे 13 बोसोरनि, सासे 9 बोसोरनि। सार आं माब्रैहाय बे गथ'फोरखौ खांगोन?
बेराफारसेथिं आंनि बिहाव बिखुनजोआ दासिमबो आंनि न'आव फैया दा हौवा खारजाबाय गुबुन हिनजाव लाबाय होनना खोनादों दासिमबो फैया इसिबां असान्तियाव दङ आङो सार आंनो एसे परामर्श आरो आरजनि हेफाजाब नांगौमोन कल खालामो फैयाखैनो लाबोआमोन जे 13 बोसोर बोराबनानै थाबाय नायलाय फिसाला बोसोरसेनि उनाव जुदि गथ' मोनदोंब्ला 14 बोसोर बोराबनानै थाबाय आरो दाबो बोराबबाय थादों सासे आइजोनि हमायसानि समावबो गावनि फिसौनि मोखां नायनानैबो फैदेरनानै एसेबो सान्त्वना होफैयाखै ख्रिस्टियान मोनोना बाइबेला फोरोंदोंना जोंखौ बाइबेला जोंखौ माबा मोनसे फोरोंनोब्ला क्रुसआ माबा मोनसे फोरोंनोबा जोंखौ निमाहा होनायनि बाथ्रासो फोरोंदों आङो नोंसोरखौ निमाहा होबाय नोंसोरबो निमाहा हो बेखौसो बुंदों क्रुसआ ओरैनो गोदोरनायाव आलायना लानानै मा लाब जानोसै बेखौ खोमानि गाननानै मा लाब जानोसै बेखौ आस्थामाव गाननानै मा लाब जानोसै क्रुसआ मा फोरोंखो बेखौनो जों रोङाब्ला क्रुसआ निमाहा मोननायनि मोनसे जायगा निमाहा होनायनि मोनसे जायगा जायफ्रा निमाहा मोनबाय गुबुनखौ निमाहा होनो जोंखौ क्रुसआ फोरोङो बेवहाय जोंनि गेजेराव जोंनि ख्रिस्टियान गामियाव ख्रिस्टियान समाजाव न'खराव बेबायदि थालायनो नाङा आरो निमाहा होलायनो हायो सैताना बिनि गेजेरजों खामानि मावो जोंनि खोन्थानाय गाहाम रादाबा सान्थिनि गाहाम रादाब इसोरजों गोरोबफिननाय आरो गावजों गाव गोरोबलायनानै थांना थानायनि गाहाम रादाब जेब्ला जों बेखौ मावगोन जों खौसे जागोन सैताना खामानि मावनो हानाय नङा जों फोथायनायाव मोनसे जागोन खुलुमनाय सिबिनायाव मोनसे जागोन आर'जआव जों मोनसे जागोन ख्रिस्टनियाव जेब्ला जोंनि साननाय जोंनि हास्थायनायफोरा मोनसे जागोन सैताना खामानि मावनो हाया बेखौनो बुङो इसोरनि बाथ्राया सान्थिनि गाहाम रादाबा जोंनि खुगायाव जेब्लायबो थानांगौ मानसि हिसाबैथ' जागोन दुखु मोनलायनाय जागोन माब्लाबा बोराबलायनाय जागोन खिन्थु बाइबेला इफिसियानि 4:26 बुंदों इफिसियानि 4:26 होनना बुंदों सान हाबि सिगाङावनो निमाहा होनांगौनो सान हाबि सिगाङावनो बर' बाइबेला माहाय बोरैबा लिरदों दां नायनो नायस्रानो माब्लाबा नोंसोर आंखौथ' ओरैनो सानदों बिनिया खायसे गावगाय बनायनायबो दां बुंनो लुबैनानै बुंसियो होननानै सानगोन आरो बे बाइबेलाव दंमारो होननानै खिन्थानांगोन ना आङो 4:26 नोंसोरो राग जोङोब्ला गावजों रागजों गावखौ हाबाव दाख्लै आरो रागा सानसेमानि दाखाथों रागा सानसेमानि दाखाथों होननानै बुंदों खिन्थु एक्सुवेल ट्रेन्सलेसना बा सान हाबनायनि सिगांनो निमाहा होज्लाय होननानैसो बुंदों आरो मानोना सानसेबो थानाङा आरो थारमाने फुङाव बोराबलायदोंब्ला सान हाबनायनि सिगांनो निमाहा होलायनो सोलोंनांगौ आरो ख्रिस्टियानफोरा गावजों गाव मानो बेबा सान हाबनायनि सिगांबा इसोरनि बाथ्रायाथ' ओरैनो जाथारालै माबा मोनसे कारन थाथारगोन सान हाबनायनि सिगां मानो जानो हागौ इसोरा नोंखौ हान्थि उन्दुनायखौ लुबैयो खोमा बेबो मोनसे नांलायना थाबा उन्दुनो हाया आंहाथ' जायालै प्रेसार बारा जायो सोरजोंबा माहाय बोराबलायदोंब्ला सोरजोंबा माहाय खेंख्रा जाना फैदोंब्ला हाया आं उन्दुनो बेखौनो सानफ्लांबाय थागोन बेबायदि बेवहाय मोनसे कारना बेबो जानो हागौ जे नोङो सान्थि जिरायनो हायो जिरायनाय समाव बेवहाय सान हाबनायनि सिगां स्रां जा बे मोनसे जानो हागौ आरो नैबे मोनसेया ओरै जानो हागौ उन्दुनायावनो नोङो निमाहा होज्लायनाय जायालासिनो दुख थैनानै थाङोबालाय बेबो मोनसे जानो हागौ उन्दुनायाव थैया थैयो आंथ' खैजोनबा नुबाय नाम लायै बुंनो हागोन आरो जोंहा आब' सासे आयंनि फिसाजो बेबो बिदिनो हरावसो उन्दुदोंमोन फुङाव सिरि मोनाखिसै आब' जानो हागौ बिथिं 45सोनि जानो हागौमोन बा 45 बोसोरसोनि उन्दुबाय थैबाय सासे मास्टारबो जादों जोंनि गामियाव बे गाबोन माइ गायनांगौ होननानै दुब्लियाव खामानि मावना फैबाय मास्टार मानसि दुब्लियाव खामानि मावबाय खोथियाफोर राननानै फैबाय गाबोन थाब माइ गायनांगौ थाब सिखारनांगौ होननानै उन्दुबाय हिनजावनि सिगां दसे उन्दुग्रोदोंमोन दा हिनजावा गरमखाय हाबथ'वाखैमोन दैज्लांखाय ओमफ्राय गाव उन्दुना हाबग्रोबाय हिनजावा दसेनि उनाव एसे थान्दा जाना उन्दुनो थांदेरबा हुवाया गैलानो जानो हागौ बेबो निमाहाखौ ला फोथायनायनि दाहार जोंहा फोथायनाया गोगोम जानांगोन जों गोगोम ख्रिस्ट'नि सायाव फोथायनाय जों लाखिनांगोन
जेब्ला जोङो ख्रिस्ट'नि सायाव इसोरनि सायाव फोथायनाय गैया जालाङो अब्लानानो गोग्लैयो फोथायनायाव लोरबां जेब्ला जालाङो अब्लानानो गोग्लैयो जोङो ख्रिस्ट'खौ मा होननानै फोथायदोंमोन बेबायदिनो जोङो गोगोमहै बियो जोंखौ लांनो फैफिना गौसिम जोङो गोगोम फोथायनायखौ लाखिनांगोन फोथायनाय जों गोगोम जानांगोन जेब्ला फोथायनायाव गोगोम जागोन अब्लानानो जों गसंथानो हागोन नाथाय जेब्ला गोनो गोथो जागोन हावाया गोनो गोथो जाबाय बिनियासो नंगौना बिनियासो नंगौ बेयावनो गोग्लैबाय जों इसोरनि बाथ्राफोरखौ जेब्ला सन्देह खालामगोन इसोरनि फारसे जों गोनो गोथो खालामगोन जों गोग्लैगोन बेनि उनावहाय बुंदों गोथार जिउनि होनाय इसोरनि बाथ्राखौ आरो इसोरनि होनाय बासायजानायनि इसोरनि थुफिखौ गानदों बिनि उनाव आङो थाब बारनानै नैबेयाव थांनो नागिरदों आरो गोथार जिउनि होनाय इसोरनि बाथ्राखौ थुंग्रि बायदि बाहायदों मोनसे इसोरनि बाथ्रा बेखौ माबायदि बाहायनांगौ माखासेफोरा होबथानायनि नाथाय बियो एटेक खालामनायनि थुंग्रि बायदि बाहायो गासैबो होबथानायनि जोंखौ जेब्ला एटेक खालामो बियो जोंखौ प्रटेक्ट खालामनायनि बेयाव जेसेबांखिनि जों बुंलांबाय नाथाय नैबेब्ला इसोरनि बाथ्राया सैतानखौ एटेक खालामफिननायनि जों जेब्ला मथिनि 4 अध्यायाव जों थाङो जिसुआ सैतानजों आनजाद लाजानाय बेखौ जों मिथिगौ जिसुआ गावनि सुपारनेचुरेल जि बोलो बे बोलोखौ बाहायनानै सैतानखौ फेजेनाखै माबा मोनसे आसुरित सोमोनांथाव बोलो बियो दिन्थिबाय सैताना गिनानै खारबाय जों बेखौ नुनो मोनाखै नाथाय मा नुनो मोनदों जिसुआ साधारनहै बेयो उदाहरन हिसाबै जोंनो दिन्थिलांबाय होननानै सानो आरो जुदि जिसुआ आसुरित बोलो बाहायनानैसो सैतानखौ फेजेननो हानायमोनब्ला जों बयबो सानगौमोन मानसिया सैतानखौ फेजेननो हाखाया होननानै जों सानगौमोन नाथाय जिसुआ बेयाव साधारन मोनसे उपायनि गेजेरजों उदाहरन एग्जाम्पल हिसाबै जोंनो दिन्थिलांबाय जिसुआ माबोरै फेजेननाय सैतानखौ खनथाम बेखौ एटेक खालामदों खनथामावबो मा खालामदों जिसुआ गोरलै मेथड इसोरनि बाथ्राखौ बियो बुंनानै इसोरनि बाथ्राजोंनो बियो सैतानखौ फेजेननो हादों जेब्ला नुबाय जिसुनि खर'आव इसोरनि बाथ्राया परिपुर्ण बेखौ नुबाय मोनफ्रोमबो सैताननि बुंनायनि एगेन्स्टआव इसोरनि बाथ्राखौ बियो बुंफिननो हायो बेखौ नुबाय सैताना गावनो गाव बे व्यक्तिनिफ्राय गोजान जालांनायखौ जों नुनो मोनो इसोरनि बाथ्राया इम्परटेन्ट होनाय इसोरनि बाथ्राया गोनां सैतानखौ नोंथाङा फेजेननोब्ला नोंथाङा इसोरनि बाथ्राखौ मिथिनांगोन सैताना नोंथांनि गोसोआव गुलाय गुजाय साननायखौ लाबोयोब्ला इसोरनि बाथ्रायासो नोंनो सोरांखौ होगोन नोंनो लामाखौ दिन्थिगोन नोंनि खायलें बायलें साननायफोरखौ गोथों खालामगोन इसोरनि बाथ्रायासो बेनिखायनो इसोरनि बाथ्राया जोंनि गोसोआव थानाया मोजां बेखौनोथ' बुंदों आङो नोंनि बाथ्राखौ गावनि गोसोआव आवथायनानै लाबाय गितमालानि 19आवहाय आङो नोंनि बाथ्राखौ गावनि गोसोआव आवथायनानै लाबाय कारना मानो जेन आङो नोंनि जेंना फाप खालामफ्लाङा जेब्ला इसोरनि बाथ्राया जोंनि गोसोआव थायो अब्लाना जोङो फाप खामानिनिफ्राय जोङो एरायनानै जिउ खुंनो हायो मबे फाप मबे गाज्रि बेखौ जों सिनायगोन इसोरनि बाथ्रायासो बे खामानिखौ मावो बेनिखायनो इसोरनि बाथ्राखौ जों बेसेबां इम्परटेन्स होनो दोनो बाइबेल फरायबावनो जों दोनो ना गोनां नङा बेनिखायनोथ' जों जेनदों दा सैतानजों जोंहा बाइबेल फोरोंनाय गैला जोंनि गोबां प्रग्रामफोरा बायदि बायदि माबाजों एन्टारटेनमेन्टजों बुंफबनाय जोंनि गोबां प्रग्रामफोरा बाइबेलखौ गोथौयै फोरोंनाय बाइबेलनि जि डक्ट्रिन्सफोर बेखौ गोथौयै फोरोंनाय बेफोर गैया जोंहा जोंनि गिर्जाफोराव बांसिन जोंनि प्रग्रामफोरा एन्टारटेनमेन्टजों बुंफबनाय बेबो सैताननि मोनसे चाल होननानै सानो आङो अबसे आं एगेन्स्ट नङा आं मोसानाय रोजाबनाय बिनि एगेन्स्ट नङा जेब्ला नाथाय बेलेन्स गैया जालाङो बेबा हले सैताननिफ्राय जेन जों इसोरनि माथोखौ जों खोनानो मोना सैताना बेखौनोथ' लुबैयो कारन जों इसोरनि बाथ्राखौ मिथियोब्ला बे इसोरनि बाथ्राया जोंनि गोसोआव थायोब्ला जों सैतानखौ फेजेननो हागोन बेखौ सैतानाबो मिथिगौ बेनिखाय बेफोरबायदिखौ सोफबजोबनानै होनानै जोंनि प्रग्रामाव मानसिफोरनो इसोरनि बाथ्रा फोरोंनो खाबु होआखै गोबां समाव गासैबो इसोरनिफ्राय फैदों होननानै साननाङा गिर्जा न'आव जि जादों गासैबो इसोरनिफ्राय होननानै साननाङा सैतानाबो फैयो सैताननिफ्राय फैयो माखासे गिर्जायावबो खामानि मावो सैतान फोथायग्राफोरखौ लानानै खामानि मावो लिडार्सफोरखौ लानानै खामानि मावो माब्लाबा बिनिखाय जोंहा बेलेन्सआव थानांगोन माब्लाबा नांगौ जागोन जोङो उन्दै समाव उन्दै बायदि खालामबाय दा देरबायब्ला जोङो 100 बोसोर बारलांबायब्ला
जों जानो हागौ मबेबा बिसयखौ सानफिननानै जोङो सिन्ता खालामफिननानै जोङो माखासेखौ सोलायनो नांसिगोन आरो उन्दैयाव जों उन्दै बायदि मावबोबाय दाथ' देरबायना जोङो जथेस्थ' मानो मोनफ्रोमबो प्रग्रामाव बेफोरजों परिपुर्ण जानांगौ जाखो जेराव स्पिकारहा इसोरनि बाथ्रा फोरोंनो समानो थाहैया आंथ' बेयाव जथेस्थ' सम मोनदों बुंख'नोसो हायासै नङा आरो फुङाव गावसो सारेन्डार जानानै जिरायनानै थाहैनांदों सम मोनदों खिन्थु आं बे प्रग्रामखौ बुङाखै खिन्थु गोबां प्रग्राम दङ जोंहा स्पिकारजों समानो थाहैया सैताना बेखौनो लुबैयो मानसिफोरनो इसोरनि बाथ्रा फोरोंनाय दाजाथों मानसिफोरा इसोरनि बाथ्राखौ दा रोंथों नङाब्ला बिसोरो गावखौ जे फेजेनगोन गावनि खायदा खालामनायफोरखौ बुजिगोन नुगोन मिथिगोन बेखौ सैताना मोजां मोना बेनिखाय जानो हागौ बेवहाय जोंहा माखौ जों गुरुत्व होदों दिनै माखौ जों गुरुत्व होदों माखौ जों बांसिन जों इम्पर्टेन्स होदों गिर्जायाव जोंनि प्रग्रामसफोराव माखौ जों बांसिन गुरुत्व होदों बिनि सायाव सोनारगोन जोंनि फोथायारिफोरा सैतानखौ फेजेननो हानाय आरो हायिया जोंनि पालकफोरा गिर्जायाव मा खालामदों बिनि सायाव सोनारगोन जोंनि सानडे स्कुल टिचार्सफोरा मा खालामदों बिनि सायाव सोनारगोन जोंनि फोथायारिफोरा सैतानखौ फेजेननो हादों हायाखै बियो सानडे स्कुल टिचार्सफोरा मा मावदों किसुमान दङ ओरैबायदि साधारन लायो नायब्रबहैसो रेडि नङा फोरोंनो हमनाय जायासैनो हुनिबार मोनाव नायगोन होननानै साननायनि माबा मोनसे जाब्रबबाय सोरनावबा थांब्रबबाय गैया ओंखाय सानडे स्कुलाव मालायफ्रा रोजाबलायबाय थादों बाख्नायनि सिबिनाय खालामलायबाय थादों बोरलादों बेहा मा बुंगोन दासो रेडि नङा सैताना बेबायदि बेस्थ खालामो जोंनि सानडे स्कुल टिचार्सफोरखौ जेन मोजाङै फोरोंनो हाया बियो अब्लानासो जोंहा जों सैतानजों जों दैदेनजागोन बे इसोरनि बाथ्रा थायोब्लाथ' जोंखौ सैताना दैदेननो हाया सामलायनो हाया गोबां साधारन लाग्रा जोंहा सानडे स्कुल टिचार्सफोर दङ नोंसोर मा खालामदों जोंनि पालकफोरा मा खालामदों सानडे स्कुलनि गथ'फोरा मा खालामदों बिनि सायावनो जोंनि फोथायग्राफोरा सैतानजों रोंनांनायाव देरहागोन आरो जेनगोना सोनारगोन कारन जिसुआ इसोरनि बाथ्राखौ बाहायनासो सैतानखौ फेजेननायमोन आरो जोंनि लागै बियो मोनसे आदर्श जोंबो हागोन जेब्ला जोङो सैतानखौ इसोरनि बाथ्राजों बुंफिननो रोंनांगौब्ला बिसोरखौ फोरोंनाय जोंहा जानांगोन इसोरनि बाथ्रा अबसे बेल' नङा सानडे स्कुल टिचार्स पालकफोर बेल' नङा जों गावबो इसोरनि बाथ्राखौ दिनैथ' इलिटारेट जोंनि गेजेराव फ्राय गैया बहुद खम आरो इसोरखौ धन्यबाद होनो गोनां जोङो दिनै बाइबेल फरायनो होननानै बुङो असमियाव फरायनो गोनां गैया इंलिसाव फरायनो गोनां गैया ग्रीकआव फरायनो गोनां गैया इब्रियाव फरायनो गोनां गैया जोंहा गाव बर'आवनो रोखा फरायनो हानाय खाबुखौ इसोरा जोंनो होदों नाथाय जों बादुलि इसोरनि बाथ्रा बे बानायखौबो सैताना सोना होदों कारन जों देरहागोन जे इसोरनि बाथ्राया जोंनि गोसोआव थायोब्ला बायो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा इसोरनि बाथ्रा फरायनो जोंनि फोथायारिफोरा इसोरनि बाथ्रा फरायनो सम गैया बाइबेल फरायनो सम गैया बेनिखायनो जोङो दिनै सैतानजों गेलेजादों सैतानजों फेजेनजादों इसोरनि बाथ्रा बेनि उनाव बुंदों बेनि उनाव आं फोजोबनायथिं थाब फैनो बेनि उनाव मा बुंदों जोंना आरज खालामनायाव थाललाय नांथाब सैतानखौ फेजेननोब्ला आरज नांथाब गोथार जुनि बोलोजों खनफ्रोमबो आरज खालाम सिरि मोननानै था आरज खालामनायखौ दानागार आरो इसोरनि मानसिफोरनि थाखाय आरज खालामफ्लाय अथ्र'आव जोब्बाय जोंनि आयदाया नायलाय अथ्र'आवनो आरजखौ माबायदि गुरुत्व होनानै गले गले बुंदों आरज खालामनायाव थाललाय नांथाब गोथार जिउनि बोलोजों खनफ्रोमबो आरज खालाम सिरि मोननानै था आरज खालामनायखौ दानागार सैतानखौ फेजेननोब्ला आरज men of prayer and women of prayer जों जानांगोन आरजनि आइजोफोर आरज खालामग्रा आइजोफोर आरज खालामग्रा हौवाफोर आरज खालामग्रा सेंग्रा आरज खालामग्रा सिख्लाफोरखौ सैताना गावनि खामानियाव बाहायनो हाया खामानिया जों आरज आं बेयाव फैनानै लोगोसेखौ जमा खालामनायखौ बुङाखै बेखौलायसो हाया खाथिनि आं खामाखैनानै खोनागोन माथो होननानैबो खामग्रा थागोन बेयाव नङा आरो मा सानगोनखि आंखौलाय खाथिनिया बेबो बिथिं माहाय खोनायाबा ओरैनो फंनैसो लोगोसेखौ बुंफायो आरो बेखौ बुङाखै आङो बेक्तिहै इसोरजों नोंहा मा सोमोन्दो दङ आरज खालामो फुङाव सिखारनानै आरज खालामो
मोनाव उन्दुनायनि सिगां आर'ज खालामनानै दानियेला ओरैनो गसंथानो हायाखैमोन खनथाम आर'ज खालामनायनि हुदा दंमोन बेहा सेंग्राब्लाबो इसां लेथ्रा संसाराव माब्रै गसंदोंमोन नायलाय आर'जनि बोलोजों जोंखौ बुंदों जोंखौ थुलुंगा होदों आर'ज खालाम दान नागार आर'ज खालामबाय था होननानै बुंदों सिरि मोननानै था होननानै जोंखौ बुंदों मानो सिरि मोननानै थानांगौनो कारन जोङो प्रथम पितराव होनना बुंदों मानोना नोंसोरनि हुद्रु सैताना माबायदि नागिरबाय थादोंनो उखैहाबनाय सिंह बायदि सोरखौ अख्रेबनो मोनगोन सोरखौ अख्रेबनो मोना नागिरबायबाय थायो बिजिराय रोङा आं दिनै सोरनि न'खर नस्थ' खालामना होनो हागोन सोरनि जिबन सोरनि फरायनाय आं नस्थ' खालामना होनो हागोन सोर सिख्लानि जिबन बरबाद खालामना होनो हागोन सोर सेंग्रानि केरियार नस्थ' खालामना होनो हागोन सोर बिमानि गथ'फोर नस्थ' खालामना होनो हागोन सोर बिफानि गोजोन न'खर नस्थ' खालामना होनो हागोन नागिरबायबायनो थायोनो बियो बे समाव जोङो बेफोरखौ लायाब्ला बादुला जायोब्ला सैतानाथ' एक्टिभ सानफ्रोमबो नागिरो जेब्लायबो नागिरो बियो नागिरबायबायनो थायो जोंखौ नस्थ' खालामनो जोंनि खहा खालामनोनो नागिरबाय थायो बे समाव बेफोरो जोंजों लोगोसे गैयाब्ला गान होननानै बुंदों होखाबायनो इसोरा जोंनो सैतानखौ फेजेननो हानाय आगजुफोरखौ होखाबाय नाथाय फारागा बहा जागोन नों गानदोंना गानाखै बिनि सायाव जागोन गानदोंना गानाखै बेबायदि गाज्रि समाव सैताननि एगेन्स्टै गसंथानोब्ला जोंनो बे आगजुफोरखौ जोङो गाननांगोन होखाबायनो दा गानदोंना गानाखै बिनि सायावसो जागोन होखाबाय जोङो इसोरा होखाबाय जोङो मैया मोनाबिलि समनिफ्रायनो गोनां बे बाथ्राखौ जों माबोरैहाय सैताननि बेबायदि इनाय खायदा खालामनायाव गसंथानो हागोन सैतानजों जोंनि आत्मिक जि दावहा बे दावहायाव जों माबोरै फेजेननो हागोन बेनि सोमोन्दै जोङो सावरायबोबाय थाबाय गोबां बाथ्रा सावरायबाय मोनथाम सेसनावहाय बे बाथ्राफोरखौ जों गोसोआव लानानै जोंहा बे मोनसे फुला बे जोङो खोनासङोबो दाथ' बयबो गोसो होनानै खोनासंदों नाथाय जेब्ला मावनायसिम जों थांनांगौ बेयावसो जोंहा जाथारा इसोरा मानो फोरोंनो होनाय मानो फोरोंनांगौनो मथि आखाइ सयथा मानो फोरोंनांगौ फोरोंनायनि थांखिया मा जानांगौ मथि आखाइ सयथा 20 पदआव नाय बेयाव मा बुंदों मानो फोरोंनांगौनो आरो आङो नोंसोरनो होनाय मोनफ्रोमबो हुकुमफोरखौ फालिनो बिसोरनो फोरों आं नोंसोरनो होनाय हुकुमफोरखौ बिसोरनो फोरों ना बुङाखै जिसुआ आं नोंसोरनो होनाय नोंसोरनो फोरोंनाय नैबे बाथ्राफोरखौ बिसोरनो फोरोंनानैल' बुङाखै मा दङ फालिनो फोरों जोंनि फोरोंनायनि जि लक्ष्य इसोरनि बाथ्राखौ फोरोंनायनि जि लक्ष्य बे लक्ष्यआ मा जानांगोन फालिनो सोलोंनायनि लक्ष्यआ मा जानांगोन खोनासंनायनि जे लक्ष्य बे मा जानांगोन फालिनो ओरैनो खोनासंनानै मिथिनानै थानो नङा बेजों खामानि जाया नों बाहायगोन ना बाहाया नोंनि जिबनाव बेजोंसो बेनिखाय आं खावलायदों जे बाथ्राफोरखौ जों खोनाबाय सोलोंबाय गासैखौबो नङाबाबो जि एसे आयदाजों सोमोन्दो लानानै जों सोलोंबाय बेखौ जों गोसोआव लानानै जिउआव बाहायहैयोब्ला जों गाबोननिफ्राय एसे साबसिन ख्रिस्टियान जागोन होननानै आं सानो बेवहाय बाहायहैदो जिउआव बाहायदो जों एसे साबसिन ख्रिस्टियान जानानै जों जे थांना थानो हायो आर'ज खालामो